बाबा उलंबाराथ' बहा थांमारदों आरो जेनेबा बहा थांबाय थायो बे गथ'आ दाहालागैबो फैनांसिगौमोनथ' माथो माइकेलाबोथ' थाङाखैसो बुंदों अबेबा गावनि खामानियावसो थांदोंनो मा बहाथो थांथावथाव सोंथावाथ' आं सोंजोब्बाय रावनाबो गैया मिन्थियासो बुंदों मा जाबावनांगौ दे आं बहा नागिरबावनो बिनि फ्रेन्ड्सफोरनावबो सोंबाय रावबो मिन्थिया आंथ' बेखौनो सानदोंमोन जे बे बहाबासो थांदों नामा बेरायनो मा जाबावनो दे सना मैम लाखि नों नुमाराखैना माने एबि बाबाया बहा थांमारदों जेबो ओंखारलांनायखौबो नुवाखै नुनायाथ' नुदों र' गथ'आलाय सोरखौबा लोगो हमनो होननानैसो थांदों लाखि मा सोंदों आं नोंनाव न' मैम आंथ' नुवाखै बेनिफ्राय आंथ' ओंखामसो जानो थांदोंमोन दाथ' आं मिन्थिला औ नोंबोथ' गोदानसो फैनाय गोदान मानसिजों बारा रायलायनायबो नंखाया बियो होमबा बहाथो थांमारखो आंनि बाबायालाय मैम नोंथांनि हाजबेन्डखौ कल खालामदों खोमा एबि बाबाया माने बिफानो खिन्थादों खोमा बहा थांदों एसे सोंहरनायलाय न' बिदि हरनाय नङा बियो बेनोबो खिन्थानाय नङा ओमफ्राय बहा थायो मैम बियो माने सारा आंबो खेबसेबो नुवाखैना माने फटकबो नुवाखै आङो नोंसोरनिखौ नुजोब्बाय लाखि नों गावनि खामानिजों खामानि माथ्लाब लाखि नोंखौ बिदि उल्था सिधा कुइसन सोंनो जेबो मोनथायाखै आङो ओके जबाबानो गैखायाबा बहाथो होनो हानो माने सारनिथ' जेबो आथा फाथायानो गैया आंनिबाथ' एसे दाउटसो जाबायलै आङो नोंखौ बास सोंदोंल' आं खालि बाबाखौ नुदों नामा होननानै दा नों थांनो हासिगोन बेफोरबायदि उल्था सिधा कुइसन सोंनो नोंहा जेबो मोन्थाय गैया नों सासे ड्राइभार नालाय ड्राइभारैनो था ओके मैम आइ एम सरि नाव लिभ थांदो आरो जोंहा अलंबारनि फादारा खामानियाव बेस्थ' थायो बिजि थायो फन हमनोबो सोलाबा बेखायनो आं जेबो कल खालामथ'वाखै मालाय गाव सोलाबबा हरखागोन दे होमबा मैम ना गन्डगोललै भाई बिराद गन्डगोल दङ बे अलंबार आबाखौबो बुखागोन सानैबार खनसेयाव बांद्राय खोथा बारग्रा जाबाय बियो जानांगौ बहाबा आरो थांलायबायदां फैग्रोथों न'आव र' आंबो एसे खबर लाबावनि नै आबा आं थांसै ओजोंथ' जामायजो मोनहा सहैखाबायानो आंसो एसे लेट जाबाय दे आरो आयै ओमफ्राय बोरोथो आयंआ दाबो सफैला बिहाबो ओमफ्रायथ' आबा नोंहा न'आवनो थाथ'दो न'आवबो थानो मानसि नांगौ ना ओमफ्राय बेफोरबो हाबा नालै हाबा बायदिखौनो मोनासै माथो औ हा रेजिस्टार ना मा होनो बेखौ खालामहैनोसै आरो मानसिनिहाय मालाय कर्टआव दे आरो होमबा नोंसोर थांदो ओमफ्राय फैसा होलांना आयै आंनो मा होनखो आबा औलै आयै फैसाथ' गुमैनावबो दहाय लाखिगौमोन हाखु दाखु थांग्रोबायबा बाव आरो फैसा बाव नाङा दे मोजां मानसिया बहाबा थांनो ओंखारदों नोंहा फैसानि दावराव मोनथियालां आयै होलांदोरा आब'नि हाबानि माने नामाव आरोना दिनैथ' खुसिनि सान बुंबायना फैसा इसेबां मानि गैया आरो फिसाजोनि खामानियाव थानांगौ बेहायबो न'आवबो खामानि दंमोन बेखायसो लेट जाबाय उफाय गैया सोर मावनो दे ओमफ्राय नों दा सोरजों थांबावगोन दे जावैसा गारि हरखादों बेजों थांसै आरो नेगासिनो बैयाव दहायनो थांनांगौमोन अब्लाबो खामानि एसेखौ एकदम मावग्रोथारबाय आङो दे ओमफ्राय फैसा होलां होनदोंना नांगौना आयै मा फैसा बेलाय गैया होनखाबायना आंनाव गैयासो जागोन नोंनाव आब'आनो होखायो गोख्रै हरना आयै मानो नांगौ नोंनोलाय थाथ' आंनाव फैसा गैया जेबो आयै नुबाय दा फैसा बिबाबो होखाया गुमैयाबो थांग्रोबायब्रा नङाबा दहाय गुमैनाव बिना लाखिगौमोन आङो फैसाखौलाय मानो नाङा देनाय आयै दाथ' आंबो सेंग्रा मानसि बेखायनो आंहाबो नांगौ जायोब्रा बेनिफ्रायथ' गुमैनिफ्राय बाइक मोनखागोनलै आंहा सिगाङाव होनो होनना बुंखादोंमोन दाथ' आं फासबो जाबाय आंनि लाइफआव खुनु टेनसन होननायानो गैला फैसायालाय मा आब'नावबो दङ गुमैनावबो दं ओमफ्रायथ' गुमैनाव बिबानो मोनखायो नाथाय इम्परटेन्ट खामानि नङाबाथाय फैसाखौनो मोनखाया बेहाय आरो आब'आ होखाथारालै दाबो एसे अर्जेन्ट जादोंमोन आंहा नाथाय बिबाबो मोनासै माथो मा खालामबावनो र' गुमै एबारथ' आब'आबो बांसिन माहाजोन जासिगोन ना नोंखौबो मोनबा फैसाखौ बहा मोनबावगोन आंलाय आब' गुमैयाबा माला फैगोन ओइ न'आव थाबाय थानो ओमफ्राय बायोलां दसे बैथिंसो ओंखारलांसै दाथ' देरनाखि जाम्बाबा न'आव थाबाय थाबावलै आं दाना थानोनो सुखुला
दे आइनाबो बोरैबा बे सिख्लाखौल' दाय होथारबाय आइयाबो आदायाबो जेन'बा आदानिबो गोरोन्थि थानो हागौ बे सिख्लानिबो गोरोन्थि थानो हागौ ना आंनिबाथ' आदानि बाजैयानो खाथार बियो ओमफ्राय मा जादों मानिबा जाहोनाव दावराव दावसि जादोंमोनदां बेखायनो ब्रेकआपफोर जादोंमोन खोमा मोनथिला आरो दे थेवबो आदायाबो बिदि खालामद्रायनाङामोन अयनायैनो सासे सिख्लानि लाइफखौ जुदि सिनायमारोबा माने रिस्ता दंबा दङ ना रिलेसन दंबा दं खिन्थानानै लाबानो जायो आजिखालिलाय सोरहा दावराव दावसि जायादि जाखायो बयहाबो आयौ बेनो महर बेनो राव जोंनि हाथरखि बायदिथार मानसियानो नाथाय रायलायना मोनथिबाय आङो बेथ' जोंनि हाथरखियानो नङा ओमफ्राय जेन'बा सासे मानसिनि महरानो सानैनि जानो हायो आरो बेनो महर डाबल एक्टिं बायदि आं मा जाहोनाव फैदों बेखौसो बावगारलायबाय आं दसे माने बेखौ नुनानै खर'आनो खामानि होआसैलै ओंखारदोंबोथ' ओंखारदों सोरनि बिनानाव जोंदावनिसो बेनिफ्राय फारसेथिं सानोब्लाथ' जोंहा हाथरखियाबो बे बुहुमाव गैलानो बेसेबा सम सिगांनो बेनिफ्रायथ' जोंदावमोननावबो दिनै आंखौ बेल'सो सापर्ट खालामदों अखाफोर हो माबाफोर खामानि दङबा आंबो एसे माने हेल्प खालामगौमोन ना नङा बाजै मानोलाय खामानि मावनो देनाय आं ओरै संहरखाजोब्बाय गासैबो ओंखाम ओंख्रिखौ बाजै औ नोंथ' आदा जोंदावजों फैदों नालाय आंनि बाजैयानो जाहैबायना बाजै जाहैनो माने जाखाबायानो होनजाबाय नाथाय नानि आंखौथ' हनै नोंदाया माथो जोबोद माने इगनरसो खालामबाय आंखौ सिनियासो बुंदों बेनिफ्रायथ' आंखौ फोथायखाबो आं माब्लाबाबो बिदि थगाया आरो मानो थगायगौमोन देनाय जा सैथो बेखौसो बुंदों आङो बाजै दाथ' आदा जोंद' जानो हागौ एसे माखौबा रागा जोंदोंदां नाथाय नों दुखु जानाङा माबा मोनसे जागोन ना र' रायलायनायनि गेजेरजोंनोथ' सल्भ जायोना आं आइखौबो बुंदोंमोन नोंबो ना एकदम जोंनि हाथरखि बायदिथार माने बेनो बुजिनाय बेनो गासैबो बुंनाय रावफोर सोरबा सैथोबा सैथोजों थानाय मा जाखो बाजै नों दुखु जानाङा दे आं आदाखौ बुंबावगोन र' नङा माने बेहायथ' आंखौ रावबो नोंसिनि न'आव सापर्ट खालामाखै आंखौ थगायदों बुंदों फान्दायनो फैदों सानदों नाथाय नों आं माने बिदि साननो देनाय बाजै नोंखौ बाजैखौनो बुंखाबाय आं आदानिफ्राय लिंखाबाय आं सैथो खोथाखौनो बुंदों अखाफोर आं थगायमाराखै बेसेबांबा सम आंजोंनो दङमोन जोंदावा ओजों बेंगालरावबो बेखौनोथ' बुजिना मोनासै आदाया मानो बिदि रियेक्ट खालामदों बेनिफ्रायथ' बेसेबा नागिरसो नोंसिनि एड्रेसखौ मोन्दों लोगोसे मानो गेजेर ससेयाव बिदि खालामखो सिगाङावथ' गासैबो थिगमोन जोंदाव आरो आंनि रिलेसनाबो मालायबा मानो बिदि जाखोथाय आदाया बेनिफ्राय जोंथ' जेबोखौनो मिथिया नोंनि सोमोन्दैबो जेबो बुंफेरा आदाया माने फनखौबो खम रायलायनाय नुथारोमोन आंहाबो मा मोननो देनाय अखाफोर माने आं आंनि लाइफखौनो मानो जाना लागौमोन दे आंहा जुदि बेजों जेबो रिलेसन गैयाबा नोंथ' बुजिबाय नाथाय बिसोर मानो बुजियासैथाय नोंनि आइयाबो एसे अख्रा टाइपनिसो जोंना माने जानला मोनला मानिनो नागिरथाराना आयो ओमफ्रायथ' आंथ' नेनोनो हाला बोरैबा माने माब्ला जागोन ओमफ्राय बांद्राय गोबावबो थानो बायोना आङो औब्रा बाजै दे दिनै खेबसेखौ एकदम नेथारबावदो ना जेबो नङालै मेगन मेसेबनानै दिनै खनसेखौ खुनुरुखुम एकदम आदाखौ नेबावदो ओमफ्रायथ' जोब्बाय बेनोथ' ओमफ्राय नोंबो हेपि ना औ हेपि नङाबाखि आं सोरबाखि दुखु जानांगौमोन ना रागा जोंनांगौमोन नङा दा अब्लाबो बे सानखौनो नेयैनो एकदम समासो बारग'जोब्बायना आयौ बेसे खस्थ' मस्थ'लै दे दिनैनिफ्राय आरो जेबो खस्थ' गैलालै बाजै गासिबो थिग जासिगोन ना बेनोथ' आंबो जोबोद खुसि बोरै जाबावगोन बिदिजोंलाय आबैयानोथ' बहा थांखो बियो जों फारसेथिं अखा नायबानो माबा पुलिसा फैबाय थायो सोंफैबाय थायो आंथ' मा मोनथिबावनोहाय आंनि फिसाया बहा दङ दे बोरैबा गोरोन्थिया जाफ्लांबाय जानांगौ नाथाय एसेबां गिदिर बियो बेफोरबायदि खालामदोंबा थारैनो बे बिहामजोखौ जोबोद मोजां मोनोमोन खोमा नङाब्लाथ' आंनि फिसाया मालाबाबो बेफोरबायदि खालामनाय नङामोन
बे सिख्लायासो मोजां मोना जानांगौ नाथाय आं मिन्थिगौ आं बिमा जानानै आंनि फिसाया बेफोरबायदि गाज्रि मालाबाबो खालामनो हाया आंहा आंनि फिसालानि सायाव फोथायनाय दङ आंनि आबा लोखिया मालाबाबो गाज्रि जानो हाया नाथाय आबा जाय सिख्लाया नोंखौ मोजांखौनो मोना बेखौलाय मानो बेफोरबायदि लाबोनांगौमोन दे नोङो नांगौबा मोजां देलायलायनो गोदान नायफिनगौमोन ना जोङो पुलिस थानायावबो थांबाय थानांगौ जाबाय माबा पुलिसाबो न'आवबो फैबाय थायो सोंफैबाय थायो आबाखौनो सुलु लाफैबाय थायो मा खालामना लाखो नों आबा नोंनि बिमायालाय जेनथेनबाबो थागोन आबा नाथाय जेरावखि थाया मानो मोजाङैल' था नोङो आंथ' बेखौबो लुगैयो जे नों बे पुलिसफोरनि आखायावबो दाफैथोंसै सोर बिमायाथ' बेफोरबायदि फिसालाखौ हमजानो लुगैनो देनाय मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसा आंहा अननाय दङ एसे मामलाफोरा थान्दा जायोब्ला फैथोंसै आबाया आंबो जेबो खबर लाथ'ला दे नङाबा बे पुलिसफ्राथ' ओरैनोबाबो 24 घन्टा नोजोर होबाय थागासिनोखा ओरैनो हारसिं दा फिसालायाबो बेफोरबायदि जानांबाय बेसे दुखु मोनखो आङो गोसोआव नै सानदोंमोन आबाना मोजां मोननाय दं बिहामजो लाबोसिगोन रंजागोन खुसि थागोन नाथाय बिहामजोआबो बेफोरबायदिसो ओंखारबायबा मालायखौसो गोसो थोयोनो माथो खालामबावनो आरो माइरंबो गैयाहाय एसे लायदां गोनां दखानाव मानसिफ्राबो जिरायलायसोबायहाय आबा मा खालामनानै लाफ्रांखो रायलायथोंसै नाथाय आंनि गथ'आल' जेरावखि थाया मानो मोजाङै थाथों जेबो प्रब्लेमथ' गैलाबा बिदिबालाय नैबे फर्मावल' साइन खालामनांसिगौ नोंसोर दायो माने होमबानो अफिसियेलि नोंसोरो बिसि फिसाय जासिगोन आरोना जागोन दे बेनिफ्रायथ' आरो सानैबो राजिखाबालाय अरे जों राजिखानोथ' बेयाव फैदों बेबो मा कुइसन जाखो देनाय सानैजों गय जानो नांथालायनोसैमोनलै आंना मा होनखो नोङो गय जानो अब्लाबो सोंनांगौ गोनां जायो नालाय बेखायनो सोंनाय जाबाय माबालै बिगावनो थाबाय थाखायो आंना आरो एसे खुगा मावनो मोनाबाथ' मोजां मोनखाया नोंसोरबो लेट खालामबाय थोद आरो थुनथुलि दायोफोर जाबानो जायोमोन ना दे दा होमबा साइन खालामसै लाबोदो बबाव साइन खालामनांगौ खालामला बायजोबनोसै बहा साइन खालामनांगौबा खालामसै जोङो नै बेहाय आरो न'नि मानसिफोर दङना दङलै सारनि गासिबो दंजोबथारो जोङो दे अब्लालाय दे आदा कंग्राचुलेसन्स खालै आंनिफ्राय मोजां साइन खालामलै ओमफ्राय सानदे बांद्राय खावब्ला सिब्ला नायनानै साइन खालामनाङा आयौ हा नङाबा माथो ने बिहामजो अराय जिउ थैस' थांस' थानायनि खोथा दङना आयै ओमफ्रायथ' बोरैबा मिस्टेक जाफ्लांबायबानोथ' आंथ' मोजां नायनानैसो साइन खालामखागोनलै जागोन दे ओमफ्रायथ' सार देनां हाबानि पार्टियाव फैनांगोन दै माने दिनैथ' साइन खालामबाय देनां न'आव मोजाङै खुंफिनबा जाहोनाय लोंहोनाय खालामबा लेंहरफिननोसै ओमफ्रायथ' दा जुदि साइन खालामनाया माबा मोनसे थालाङोबा आद्रा जागोन नङाना सार जेरै हाबायाव मन्त्र फरायबा मन्त्रफ्रा माबा मोनसे थालांबा आद्रा जागोन ना नङाबा माथो नंगौथ' र' थुनथुलि साइन खालामखांबाय आङो दे दानिया नोंबो साइन खालामहरदो जागोन दे सार दिनै बिदिबा आंनि साननाया जाफुंमारसिगोन सान वाव बे सानखौथ' बेसेबा समनिफ्राय नेना दंमोन आङो हाबाब नै सोरां जुरि थारैनो दिनै फिसालानि सिमाङा मोगथां महर मोननो थांगासिनो बेनोथ' आइम स' हेपिलै जुरि आदा बाजिनि गोदान सिमां मिजिं दिनैनिफ्राय सुरु माने मेन हाबायाथ' दाबो बाखि दंबावो अब्लाबो दे कर्टआवबो फैग्रोखाबायना थारैनो जायखौ मोजां मोनो बेखौ मोनब्ला जोबोद हेपि जायोलै एबारथ' जोंनि धुम धाम बाला हाबायाव थिगसे रंजागोन आङो